Justice, justice. No justice, no rest. No rest, no rest. No justice, no rest. No rest, no rest. No justice, no rest. No rest. बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि भाइस चेन्सेलर लाइस्राम ब्लाडु सिंहखौ थाबैनो बोखारनांगौनि दाबिजों बासबारि दखरा आरो मंगलाजारा दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव हितेन्द्र मुसाहारि फरायसालिमानि लांगोना मोखाङाव 1 घन्टा खुदिसानाय हाबाफारि लायो आरो जोंनो नांगौ थार बिजिरनाय लाइस्राम ब्लाडु सिंह गो बेक स्लगानजों अख्रां गोमसारनो होयो। मख'नो गोनांदि बे हाबाफारियाव बाहागो लायो पर्बजरा जिल्ला बर' थुनलाइ आफादनि गाहाय आफादगिरि मुस्रि अम्बिकागिरि हाज'वारिजों लोगोसे मंगलाजारा दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय आफादगिरि दैमालु ब्रह्म लोगोसे बाहागो लाबावो बासबारि दखरानि गाहाय आफादगिरि बजिष्ठ ब्रह्म मंगलाजारा गोजौ फरायसालिनि लोगो फोरोंगिरि जलेश्वर ब्रह्म आरो गोबां मेलेमजिबि सुबुंफोरा बाहागो लायो। मख'नो गोनांदि बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव अरायथा भाइस चेन्सेलर थिसननांगौ आरो थि समाव आनजादनि फिथाइ आरो थि समाव आनजाद खुंफुंनाय बेफोरनि सोमोन्दै खुदिसानाय हाबाफारि लायो। पर्बजरानिफ्राय सोमखोर ब्रह्मनि खौरां प्रिमियार निउज। हालामाव हितेन्द्रनाथ मुसाहारि डिग्री कलेजाव जोङो मोनसे सोमावसारनाय हाबाफारि लादों। बेयो गुबैयै जाहैबाय जोङो बड'लेण्ड इउनिभारसिटि जायखौ जोङो गोबाव सम बर' फरायसा आफादनि दैदेननायाव सोमावसारनायनि गेजेरजों जोंनि बिटिआर हालामाव बे नायल' जाल' गंसेल' बड'लेण्ड इउनिभारसिटिखौ मोननो हादों। दा बेवहाय गोबाव समनिफ्राय जोंनि भाइस चेन्सेलर बिथां लाइस्राम ब्लाडु सिंह बिथाङा माखासे करापटेड हाबाफारिजों बाहागो लाफानानै नांथाबनानै बे जोंनि मुलुगसोलोंसालिनि बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि जे रांखावरि बिथिं आरो बेवहाय सोलोंथाइनि जे थासारि बेफोरखौ गुबुंले खालामगासिनो दङ, जायनि थाखाय जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे बर' थुनलाइ आफाद आरो जोंनि माहारियारि आफादफोरा बिथांखौ बे बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनिफ्राय बोखारनांगौ होननानै जों गले गले आपिल खालामगासिनो दङ। नाथाय बिथाङा दिनैसिमबो मा जाहोनाव बा माबायदि टेकनिकजों बिथाङा गावनि बे मासिखौ आजावनानै दंगासिनो दङ जों बेखौ बुजिनो मोनाखै। दा जोङो बेखौ मानगोनां गभर्नर बिथांनिसिम बेखौ जोङो सोमावसारनायनि गेजेरजों खुदिसारनाय दिन्थिहरगासिनो दङ। नाथायबाबो दासिमबो बिथाङा बे हाबाफारिखौ बिबानखौ लागासिनो दङ। बिनि थाखाय जोङो दिनैहाय जोंनि पर्बतजरा हालामावबो बासबारि दखरायाव थानाय जोंनि हितेन्द्रनाथ मुसाहारि कलेजाव जोङो मोननै दखरा बर' फरायसा आफाद जेरै मंगलाजरा आरो बासबारि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे जोंनि पर्बतजरा जिल्ला बर' थुनलाइ आफाद आरो बासबारि दखरा बर' थुनलाइ आफादनि गासै मावथिफोर लोगोसे बे फरायसालियाव फरायनानै थानाय फरायसुला फरायसुलि ओनसोलनि रायजो राजा सुबुं बयबो जयै जोङो मोनसे खुद्रिनाय हाबाफारि दिन्थिहरदों आरो दिनैहाय जोङो बे खुदिसारनाय हाबाफारिनि गेजेरजों लाइस्राम ब्लाडु सिंह बिथां भाइस चेन्सेलरखौ बोख्लायनांगौ होननानै जोङो गोख्रोङै थांखि लानाय जादों। जों हास्थायो जोंनि नायल' जाल' गंसेल' मुलुगसोलोंसालिनि जे भाइस चेन्सेलर बियो जोंनि मुलुगसोलोंसालिनि जौगाथाय हाबाफारिखौ मोजाङै मावनो हानाय बायदि सासे गोख्रों आरो जों गनायथिनाय बायदि मोननांगौ होननानै जोङो दिनैनि बे मेलनि गेजेरजों हांख्रायहरनाय जाबाय। गोजोन्थों। जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफाद लोगोसे जोंनि माहारियारि आफादफोर जिरायनानै थानाय नङा, बेखौ जोङो गले गले नाजाबाय थागोन। मानोना जोङो बिथांखौ जों मिथिगौ जे बिथाङा सासे कालप्रिट, माने बिथाङा जेल जानाय सासे सुबुं, लोगोसे बिथाङा गोबां करापसनजों जड़ित जानाय। गतिके जों बिथांखौ बोखारनायखौ जेरैबाबो लुबैगोन आरो बिथांखौ बोखारागौ माने जों बे सोमावसारनायखौ लांबाय थागोन। आङो बे सोमावसारनायनि जायनाखि थांखि, बे थांखिखौ बिथा खालामनानैहाय आंनि बुंनांगौ बाथ्रा एबा जे दाबिया बेनो जोंनि नायल' जाल' गंसेल' जेनाखि इउनिभारसिटि बड'लेण्ड इउनिभारसिटि, बे बड'लेण्ड इउनिभारसिटियावहाय जायफोर बिथाङा सासे कालप्रिट हिसाबै गनायथि मोनसेयावबो सिनायथि मोनसेयावबो बारे बारे एरेस्ट जासेयावबो दिनैसिम माने भाइस चेन्सेलरनि बिबानखौ लागासिनो दङ। बेयो जोंनि थाखाय जोबोद दुखुनांथाव आरो इयुन जोलैनि थाखायबो जोबोद दुखुनांथाव। बेनिखायनो जेरैखि जाया मानो सरकारनि थरफनिफ्राय बेखौ मोनसे पजिटिभ एक्सन लानांगोन आरो बिथांखौ जेरैखि जाया भाइस चेन्सेलर बिबाननिफ्राय बोखारनानै गोदान भाइस चेन्सेलर बसायनानै एबा थिसननानैहाय जोंनि दानि आरो इयुनाव फैबाय थानाय जे फरायसुला फरायसुलि इयुन जोलैफोर माने फिउचार जेनेरेसन बिनि फारसे दावगानायनि हाबाफारिखौ मावनांगौ, बेखौनो आं खावलायो। थेवबो आंनि जे मिथिगौ जे लाइस्राम ब्लाडु सिंह बिथाङा जे समनिफ्रायहाय भाइस चेन्सेलर बिबानाव दङ, बे समनिफ्रायनो बे इउनिभारसिटियावहाय जे समाव जे रोखोमनि माने
माबाखौ आनजादफोरखौ बुंनांगौमोन बेबायदि रोखोमै आनजादफोरखौ बुंनो हानाय जाबोआखै लोगोसे जे समाव जेरोखोमै रिजाल्ट होनांगौमोन रिजाल्ट होनायनि बेलायावबो बिथाङा गासिबो फेलार जाजोबदों थि समाव बिथाङा रिजाल्ट होनो हायाखै लोगोसे जेनाखि डकुमेन्टस पास जानायनि उनाव जे मानसिफोर डकुमेन्टस मोनो बे डकुमेन्टस बा सार्टिफिकेटफोरखौबो बिथाङा थि समाव होनो हायाखै बेनिखायनो बिथां बायदि सासे ओरैबो नंजोबा फरायसाफोरनि जिउखौहाय एबा इयुनखौ फोजोबस्रांनानै होग्रा सासे लुबैसुला माने रांनि बाथ्राखौल' सिन्था खालामनानै गावनि पकेटखौल' सिन्था खालामनानै सोलिग्रा बिथां बायदि सुबुंखौहाय बेबायदि इउनिभारसिटियावहाय बियो थानो मोना आरो बेखौ जेरैखि जाया बोखारनांगौ